दिनै मे दाननि 9 अक्ट' बेलासिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। अन्नानै चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। जेन' नोंथांमोना आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा गिबिसिन खौरांखौ मोननाय बायदि। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ आबादारिफोरनि थाखाय किसानफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। PM किसाननि राङा नोंथांमोनहा खम समनि गेजेरावनो मोननो हासिगौ। सोरबाफोर गावनि KYC खौ खालामाखैब्ला गोख्रैनो KYC खालामदो। नोंथांमोनहा थाबैनो जुलाइनि सिगां बे रांखौ मोनगोन होननानै सरखारि नटिफिकेशनाव जोङो मोननो हानाय जादों। दिनै आसामावहाय BJP सोरखारा गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखायावहाय बोसोरसे फुरा जाबाय। बिथाङा फोरमायदोंमोन बोसोरसे गेजेरावहाय 1 लाख सुबुंफोरनो साखरि होनो, नाथाय बिथाङा बेखौ मावफुंनो हायाखिसै। आरो बिथाङा बुंबावदोंमोन मोब्लिब मोनै जायगाफोराव बोसोरसेनि गेजेरावनो मोब्लिब होफुंनो आरो जाग्रा आदार गैयिफोरनो जाग्रा आदार होनो, नाथाय बिथाङा बेखौबो मावनो हायाखै। जोङो उननि समाव मिथिनो मोनसिगोन बिथाङा बे गासै खामानिफोरखौ गावनि कमिटमेन्ट लानायखौ मावनो हाजोबगोन ना हाजोबा। कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा दुखु मोननायजों फोरमायदों भारत रायजोआव सासेल' गिबि मन्त्रि दङ, थैनायनि साजाबो फोसावनो हायो आरो थैनायनि साजा होनायाव बिथाङा साइन होनोबो हायो। माब्लाबाबो बिथाङा बेबायदि खौरांखौ मोनफेराखैमोन हिस्टरियाव होननानै बिथाङा फोरमायदों। जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाल' हायो। बिथाङा 42 सुबुंफोरखौ थैनायसिम साजा होनांगौ होननानै सहि होनाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। थांनाय सुनिबारखालि क'क्राझार जिल्लायावहाय साथाम दुथां सुबुंफोरा सानै सिख्लाफोरखौ ड्राग्स दौनानै जिनाहारि खालामना इनाय अयथासारि बुथारदोंमोन। बे बुथारग्राफोरनि मुंखौहाय मुजामी शेख, मैजाबुल आली शेख आरो फारिमुल आहमेद होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौ क'क्राझार कर्टआ थैजासिम साजा फोसावनाय जाबाय। नाथाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ नायफामफिननो थाखाय स्पेसियेल टीम दैथायहरनाय जाबाय। आसाम गलाघाट जिल्लानि जैफुख्रि गामिनि रुथु खाख्लारि मुंनि सासे बर' जोहोलावा गुबुन जायगायावहाय खामानि मावनो थांनायावहाय बुथारजालायबाय। तेलेंगाना रायजोनि नालागन्डा जिल्लायावहाय पावार मेक प्रजेक्ट लिमिटेड कम्पानियाव मावहैदोंमोन। मावहैनानै 1 बोसोर जाबायमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा न'खरनि सुबुंफ्रा रावबो खामानि मावग्रा गैयिफ्राय सरखारनि थाखाय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।